बे समावहाय आं बिटिआर सरकारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि गामिनिफ्राय गोजोननाय हामबाय जासिहरबाय जाहाथे माने बिथाङा जोंनि गामियावहाय गारजासालि लुफुंनो थाखाय 2 लाख रां आलारि सोरां बिथांखिखौ गनायनाय जादों। दा बेजोंहाय जोङो गामियावहाय जोंहा गारजासालि एसे लुदेरबावनांगौ दं, जों बेखौ गामिनिफ्राय लुनाय जासिगोन आरो बे 2 लाख फैसाजों लुनाय जागोन। जोंनि बिटिआर सरकारखौ आङो बेखिनियाव गोजोननाय जासिबाय होननानै। सिगां समावथ' जोङो मन्दिरनि नाम नुफेरनाय जायाखै, फार्स्ट टाइम जाहैबाय आरो। बेनि अनगायै नोंथांमोननि गामियाव मा सरकारि आसनिफोरखौ मोननो हानाय जाखो दासिमाव? सोरखारि आसनि होनबाथ' दा जेनेबा सोरखारि आसनि पार्सनेल भाबैथ' मोननाया मोनदों, जेनेबा अरुनदय मोनबाय, बोराइ पेन्सन दङ। ओमफ्राय दा नैबे मोनसे रायजोयैनो आसनि मोननाय होनबा नैबे जों आलारि सोरांनि बेखौ जों मोननो हानाय जाबाय। जोङो लक्ष्मणाबारि थिनालि लक्ष्मी मन्दिर। बिटिआर सरकारनिफ्राय जिहेतु नोंथांमोना दिनै आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाखनि चेक मोनदों होननानै खोनादों। बिटिआर सरकारनिफ्राय 2 लाखनि चेक आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों नोंथांमोना मोनदों होननानै जों खोनादों, बेयो थारैनो सैथो नामा? जोङो मोनदों, दिनैनो दासो मोनदों जोङो। मा बुंनो सानो बेबायदि अनसुंथाइ मोननाय समाव? अनसुंथाइ मोननानै जोङो लक्ष्मणाबारि थिनालि लक्ष्मी मन्दिरनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि मानगोनां CM सारनिसिमबो जोङो जोंनि कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोङो बे 2 लाख चेक मोननायजों जोङो माखासे जोंहा मन्दिरनि आद्रा खामानिफोर दङ, बेफोरखौ जोङो बानायगोन आरो जोङो वालबो खालामनायनि एसे सेस्था खालामदों। बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों मेरामत खालामगोन थाबैनो।